खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे अनन ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजांथार खौरां लानानै फैदों। दिनैहाय खाफालाव दंब्ला नाग्रानाबो बिदै दैयो होननाय बाथ्राखौ जों बयबो बुङो ना। थिग बेबायदिनो खाफालाव दंब्ला नाग्राना बिदै दैयो। दा आं माबायदि खौरां लानानै फैदों होनोब्ला दिनै काजलगावनि लटारि खेलाया देवबार खालि 12 थारिखआवसै। बेयाव थांनानै आङो गांनैसो लाहैगोन आरो लाखांनायनि उनाव मा प्राइज बेखौ नोंथांमोननो आं रोखायै देखायगोन। बेयावनो नै लटारि खेला देखायलांनोसै आं काजलगाव। बै आल्ट्राया वान प्राइज फार्स्ट प्राइज बे आल्ट्राया। नै बेफोर गारिफ्रा जोबोद मोजां गारि। दा खाफालफोराव नाङोब्ला मोनगोन। रायजोफोर लालादो, नै लाफैलादो।
लादो लोगोफोर सोरनिबा खाफाला गेवनोबो हागौ बे लटारि खेलानि गेजेरजोंनो जोंनि खाफालाखौ नायनाय नांगौ गांसे गांनै लानानै दा एसेयावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय।